आफा आंनो फैसा नांगौमोन नै जाथारलायबाय फैसा गैया आंनाव बहा खिगार होयो लांनानैलाय मा गैया बेलाय बे जागारग्राफोरनोबा हरनो हायो आंनोबा हरनो हाया सासेल' फिसाजोनोनो सेमटा बोराय हा बस एफा मरगेजा फिसानो फैसाखौ लाङो औ हरदो बस गैया फैसा गैया नोंसोरबोलाय होबाय थायो ओइ फाग्ला बोराया फिसाजोखौनो अनथारा माथो मालाबा सिरि ब्ल'सो खालामनांगोनलां जावैसो जानोसै फैलाय खाथियाव जावैसो हाबा मालैया सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुं बै खरसायाव जि रां दं लाना थां बै जि रांल' नाङाहाय आंनो बोरायानो सेमटासो गेलदां दा आंनो हरनोबा 1000 हर आंनो हे इसोर आं बेखौ फिसाजोनिफ्राय मा खोनानो मोनखो नों लांफै नों लांदो नों थांदो येस दासो मोनदों सेमटा बिफानिफ्राय मा बस आइदि मा दस दं आंहा केसा लोगा मोजां आफा आंनोलाय फैसाया आंनोबो नांगौमोन ना फैसा नांगौ नोंनो बेथा है जागारनाय अलसिया उदाय रोङि साला बुरबक मोसौ थांफिन आफा बेखौलाय मा बुखो नांगौबा हमबुना नाथाय आंनो फैसा नांगौ दानो दिनैनो नङाबा नोंनि बोरानिफ्राय खावना लांगोन आं ए बेथा खावनोसो होनबावदों है होदो मासि आया आइदि जाबाय साजुबाय साला दासो मोनदों आइदि नो जगैनो गथ' फाबजि मेथाइ जाहैदो थाइबाल' थ' हालौनोसै मोसौफोर थाबाय थाथोंलै बे बुरुआ बिदिनो बे थाइबाल' जों मा मोनजानांगौ आं आया बुरुआ माथो थांजोब्बायलाय होद आं थांसैलै हाब सिख्ला सास्थार माथो फथायनांसिगोनलै बेखौनो ओइ थाम्फै दुमफायाव अनजालि समायना ओइ मा बुंदोंलै नोङो ओइ आंनि मुङा एफा गाज्रि नङा आंनि मुङा लास्टनियासो समायनासो आंनि मुङा गोसोआव लाखिखा जिखिजायाथ' मिथिबायना आगै समायना बहानि नोंलाय सेंग्रा आंखौ एदावनो हालायनाय आंनि आफाखौ मिथियो नोङो गेलदां माहाजोनबावसो आफानि मुङा गेलदां होस जानाय नङालै फाग्ला दासो गेलदां जाफैलाय लांगोन आहाहा अभार स्मार्ट देखायदोंना नों देखायाखैलै सना नोंखौ पियारसो खालामदों आं नोंखौ 2 मिनिट सिगां नुजेननायनिफ्रायनो मोथो पियार केयारे सना हरा माथो आंखौ नोंनो आफाया 2 मोनगोना नोङो हरा मा दस दं आंनावलाय मास्टार साख्रि मावो उन सिगां रावबो गैया गेजेराव आंल' एकलाय जिबन बिदिबा मास्टार बाबुसो बियो आरसि सिङाव दंबावोसो उन्दुग्रासो रावबो गैया दानो थाङो नामा एलसासलायबावसो अ जाबाय दे मास्टार बाबु नेनानै था मास्टार बाबु आं गाबोन फैफिनगोन सेम टाइम सेम प्लेस लाभ इउ मास्टार बाबु बाय सिमांनो मोखां जाखोब्रा आरो बे आइ लाभ इउ लाजिलायलांलां है थांनांसिगोन बिदिबा जाथारैखौ लाबाय नामा माहाजोन बाबु दे बिदिनो जाथोंसै दे होनबालाय देवानि आफा ओइ देवानि आफा मा आंनो बै गोजोनपुर गामिनि बै फिथाइ थैजानाया ए बिसो नोंनो माखौ जों बेखौ बानायनानै होनोबानो दुलाबाथाय दै जागोनब्रा नोंखौ बिदिखौ लानो समायखायो दे बिदिबा सासेलायदो गेलदां माहाजोन खिन्थु दे दे
आफा आंनो फैसा नांगौमोन हे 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 सामफ्रामबोखा मिन्थिखादों आङो आफा फैसाखौ दिनै आंनोसो नांगौ सामफ्राम नानै लुबैबाय थायो नोङो आंनो दिनै नांगौ दानो दिनैनो मालाय मोननो लायगायाव बारनानैसो जोनानै हो तात बुरबक सिरथा नोङो असय्य असहय्य नोंना न'खौ नायफैनो नागिरदों बेनिखायसो फैसा हरगोन आङो आंखौ नायनो फैनो नागिरदों जाया माथो आङो ज' बिगारना होगोरल' मा आगैया हाबा जासिगोन ओइ फैसा मोनसिगोन दिंथिखि दिं बिदि नङा आइ सना फै बेयाव जिरायफै नै आइ माबा सरखारि साख्रि मावानो माबा बिल्डिंबो दंलायलायोनो मा मावो होनदोंमोनथाय है बेबा मा मावो गाव मिन्थिसिगौ बे नों राजिल' जादो आइ जाया माथो आं मैयासो गोसथोनाय लोगो मोनदों आंहा नै थांनोसैबो नै लोगो हमहैनोसैबो आंहा फैसा थैसा नांखालाबो आंनो मास्टार बाबुखासो मेनला फैसा नै लोगो हमहैनोसैबो था नोंहा थांमारबायसो माथो बेलाय सरखारि मास्टारना प्राइभेट मास्टार बिल्डिं गोनांनो हरालासिनो दोन जगब्रबनो हरबाय आङो मास्टार जगबनो हरा माथो आं बस हरजायोथ' ओरै फैलाय मा बस आइदै नों बे नानिखौ समायनाखौ सोरजों लोगो हमनो मादों नायनाय बे दैब्रखौबो लांफा दैब्रखौबो जागोन बस माथो दाबो फैयाब्रा बालायलांबायसोलां सान्दुं गोसाफ्राव गोबाव जाबाय नामा मास्टार जग्ल औब्रा साननै जालांबायसोमोन आं नेनानैनो बाथारबायसोमोन आं थोद जायालै नोंना मोनथिगौ ना आंखौ नायनो फैनो नागिरदों होद मा नायनो फैलाबायनो थ' बै बिफां सिङाव जिरायनोसै गरमथारबो दे बेयावनो जिरायनोसै आइदै देलाय बुंफिनदोलाय सोर नायफैनो होनदों आंखौ सोरबा नायनो फैनो नागिरदोंनो सोर बेलाय मा मुं बेना अबाव बिनि न'आ बेखौ मोननायमोनब्ला होहैथारगौमोनलां बेथाखौ बिराद माहाजोननो बिल्डिं न'बो दंनो नाथाय सरखारि साख्रिबो मावानो सरखारि साख्रि गैयाल'सिनो बिल्डिं न' दं सिखावसिनदां थोद जायालै नोंना सरखारि साख्रि मावाल'सिनो बिल्डिं न' लुबा सिखाव जायो नामा हे ओरै मा जाखो ओइनो समायना सोरबा सेंग्राजों जिरायगासिनो माथो जानाय नंला खोन्थाहैनांसिगोन अ बिदिसो बिसोरो आफानो खोन्थासिगोन थ' माजोंथो बिल्डिं लुखो बिदिब्ला थाखा थगायनानै जाग्रा खोमा ने नुहैखांबाय नों मालाबा थगायजागोनबो आंबोथ' नोंजों सानसेल' गोसथोलायनायावनो दिनै लोगो हमनो फैबायना आंबोथ' नोंनि न'खौ नुवाखै बैयावनो बस बैलाय बस बैलाय बस जराबाव नङाबा वाय मोसौ खिजानाय लाखि फान्थाफोर ओंखारदो फोथायाबा दिनो थांफानो नामा सोरलै बेलाय आंनि फिसाजोखौ लांनो नागिरग्राया बस जुथायाबो मोजां गेलेबावा सोरलै बेलाय गेलदां माहाजोन थासान्दियाव आंनि फिसाजोखौ लांनो नागिरग्राया नोंनो नामा नोंनो मास्टार जुग्लबा सानसे गोसोनायनि पावारखौ नुफेराखै नों गेलदां माहाजोन है लाजिबायलां होथोसलां बेथाखौ आफा है नों सेरग्रा बेथि है आदै ओइ बेथा आंनि पावारखौ नुवाखै नोङो ओइ साला होसो मोसौफोर होसो नोंसो साननायालाय मा थालांखो होसो
नोंखौबो दा न'आवसो मोनहैगोन बेथि थ' बिसोर बुजानायखौ नायनो थ' आफा आं थाङा मा थाङा बेलाय मा थाङा थ' बोरै थांखो बै थांदों होनलाय बैथिं थु थुदु या थु आइ दे यो हाय या ओइ आइ दै ओइ साला बेथाफोर हे मा जाजोबखो हैद सिखार हे मा जाजोबखोलै हैद सिखार हैद ओइ नोंसोरसो हरना आंजों बुजाना हैद लांदो सामफ्राम फैसासो खुरबाय थायो लांदो नांला आंनो बे सासे फिसाजोखौ लांदो थ' थांसै आसना